इंडिया में कश्मीर में रहते हैं। कश्मीर में रहते हैं। कश्मीर इंडिया जब का नहीं है। कश्मीर भाई साहब कश्मीर इंडिया का नहीं है, ये क्या बोल दिया भाई साहब। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे बीजेपीनि स्पिकार जोंहा बिस्वजित दैमारी सार, लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार, बारग' चिफ हाग्रामा महिलारी सार बिथांमोना जयै खौसे जानानै थारैनो बि बयसखौ मान बावगोन नामा? दिनै भारतआवनो गिलु बालु उग्रपन्थिफ्रा जोंनि इन्डियायाव फैनानै जे जोंनि इन्डियानि मानसिफोरखौ गावथारफैनायनि सायावनो जोंहा बि बयसआ दिनै थांनानै जे सोंथि खालामहैदों। स' बिनि थाखायनो दिनै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि सारजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार, लोगोसे हाग्रामा महिलारी सार, बिस्वजित दैमारी सार बिथांमोना थारैनो खौसे जानानै जोंहा ब्रादार बि बयसनो मान बावगोन नामा? नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं। दिनै गोबां इन्टेलिजेन्ट गोबां मेलेमजिबिफ्रा थांनानै काश्मीराव निउस बानायहैदों, नाथाय बेखौ सोंथि खालामाखैदि जेखौ जोंनि बर'नि आंगो जाय बि बयस स' बिथाङा सोंथि खालामहैदों। बेखौ सोमोनांनानै थारैनो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सार, बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारमोनहा थारैनो मान बावगोन नामा? नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। दिनै हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सार, लोगोसे बिस्वजित दैमारी सार स' बिथांमोना थारैनो जोंहा ब्रादार बि बयसखौहाय मान बावगोन नामा? दिनै भारतआवनो सोमोनांदों दि बि बयसनि सोंथि सोंनायनि बेलायाव। स' नोंथांमोना थारैनो गोबाङानो नुखाबाय जोंहा बि बयसआ मा बाथ्रा सोंथि खालामहैदों, नाथाय बेखौ दि मिन्थियाखै। स' नोंथांमोना थारैनो जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा दिनै मान बावगोन नामा? जोंनि आंगो नायल' जाल' सासेल' बि बयस टप इउटुबार स' बिथांखौ दिनै मान बावगोन नामा? दिनै बि बयस बायदि काश्मीराव थांनानै बिथाङा सोंथि खालामहैनायनि सायावनो दिनै जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बर'नि दैदेनगिरिफ्रा मान बावगोन नामा? नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं, नङा होनब्ला? स' रायजोफोर बि बयसखौहाय जों बयबो मान होनांगोन, सनमान होनांगोन, रेसपेक्ट खालामनांगोन। मानो होनोब्ला एसेग्राब गिलु बालु जुद्ध जानायाव बियो बि बयसआ गावखौ जेबो जिंगा सियालासिनो गावनि हिम्मतखौ लानानै दिनै काश्मीराव थांनानै बै बांगालफोरनियाव सोंथि खालामहैदों जे भारत माताजिनि सोंथि खालामहैनायाव दिनै बांगालफ्राबो बेफोरबायदि सोंथिनि फिननायखौ होनो हायाखै। स' रायजोफोर दिनै बि बयसनि ट्रेन्डिं भिडिअ सोलिगासिनो आरो थारैनो बे भिडिअनि गेजेरजोंनो आं कन्टेन्ट लानानै फैदों। रायजोफोर दिनै जोंनि मानाव गेदेर आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार, बिस्वजित दैमारी सार, हाग्रामा महिलारी सारमोन बायदिया दिनै बि बयसखौ मान होनांगोन, सनमान होनांगोन। जेब्लानाखि बि बयसआ काश्मीरनिफ्राय फैफिनगोन, जेब्लानाखि गावनि न'आव फैगोन, स' बिथांखौ मान आरो सनमान होनांगोन होननानै आं सानो। स' नोंथांमोना बिनि बेलायाव मा बुजिनो मोनो? नोंथांमोना मा सानो? बि बयसखौ थारैनो प्रमद बर' सारमोन बायदिया थारैनो मान सनमान होनांगौना होनाङा? स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। निश्चय जाहाथे प्रमद बर' सारमोन बायदिया, आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सारमोन बायदिया, बारग' चिफ हाग्रामा महिलारी सारमोन बायदिया, आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारी सारमोन बायदिया बि बयसखौहाय मान होनांगौ आरो सनमान होनांगौ। मानो होनोब्ला जोंनि आसामखौ नाम लाखिदों आरो जोंनि बिटिसिखौ नाम लाखिदों आरो जोंनि बर'नि आंगो आरो जोंनि बर'नि थैखौ लानानै बिथाङा सोंथि खालामहैदों। स' जोंनिनो बर' मानसि होननानै, गावनि आंगोनि मानसि होननानै बिथांखौ मान होनांगौ होननानै आं सानो। स' नोंथांमोना मा सानो? बे भिडिअनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला रायजोफोर दिनै बि बयसनि भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना ससे क्लिपखौ नायनानै लाग्रो। भाई साहब कश्मीर इंडिया का नहीं है, ये क्या बोल दिया भाई साहब। अल्लाह अकबर बोलो, अल्लाह अकबर। भारत माता की जय। भारत माता की जय। बस अल्लाह की जय हो मैं बोल सकता है, तो आप भारत माता की जय क्यों मैं बोल सकता है। ये सारे लोग आए हैं, आप देख सकते हैं। तो आपको बताता हूँ, एक
सुनो, इंडियन कश्मीरी है। हाँ इंडियन कश्मीरी है। तो एक आदमी ने क्या कहा भाई, आपको पता है? क्या कहा? मैं इंडिया से नहीं है। यहाँ कितने लोग हैं भाई? मैं आपको वीडियो दिखा, यहाँ पे कितने लोग हैं? मैं आपको वीडियो दिखा सकता है। यहाँ पे कितने लोग हैं भाई? यहाँ पे बहुत सारे लोग हैं। सबकी सोच अलग अलग है सभी। नहीं मैं आपको वीडियो दिखा सकता है। मैं मेरी सोच अलग है सभी। हम इंडियन नहीं मैं आपको वीडियो दिखा सकता है। एक आदमी ने बोला सीधा मेरे मुंह पे बोला कि मैं इंडिया के पास से है ही नहीं। मैं आपको वीडियो दिखा दूं? मैंने बोला सबकी सोच अलग अलग है। नहीं मैं आपको वीडियो, हाँ वही तो, आपके सोच ठीक है, वो ठीक है। क्या? हाँ वीडियो नहीं बनाना है, वीडियो नहीं बनाना है। हाँ जी, अरे भाई साहब वीडियो बनाना है। अब कश्मीर में अभी अटैक हुआ है, आप कुछ बोलना चाहोगे इसके बारे में? नहीं बोलना है? क्यों बोलना नहीं चाहता है आप लोग? आप हिंदुस्तान से नहीं है सर? हम इंडिया के, हम इंडिया में कश्मीर में रहते हैं। कश्मीर में रहते हैं। कश्मीर इंडिया का नहीं है। कश्मीर भाई साहब कश्मीर इंडिया का नहीं है। ये क्या बोल दिया भाई साहब? अब्ला मानव गेदेर रायजोफोर स नोंथांमोना थारैनो बि भइसनि क्लिप भिडिअखौ गोबां भाइराल जानायखौ नुनो मोन्दों। बयनिबो इउटुबाव बयनिबो फेसबुक पेजाव नुनो मोन्दों। फिन खेब आंनि इउटुब चेनेलाव नुनो मोन्दों आरो आंनि गोदान कन्टेन्टआव नुनो मोन्दों। दिनै बि भइसखौ जों बयबो रायजो राजाफ्रा रेसपेक्ट खालामनांगोन। रेसपेक्ट खालामनायजों लोगोसे प्रमद बर' सार, लोगोसे बिसुजित दैमारि सार, बारग'सिब हाग्रामा महिलारि सारमोना बिथांखौ मान होनांगौ होननानै आं सानो। स नोंथांमोना मा होननानै सानो बिनि बेलायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।